তিনি জায়গা সাইড ফ্যামিলিনি 170 বুতার দলাই হাঙ্কর তিনি স্পেশালি আইপিএফটিনি করমসারা ডিভিশনनि লিডাर्सरक তিনি गोदाल फाइका এবং লগে তেও ফাইনাইকো बर किसा जरा नायसिंनि दङ बा किसा सेबसाब मानानि बागै फायार बुंनि दङ बर बकग रिजाक सुदु दलाय हांकर सिमिया सारा त्रिपुरानि तिप्रा सारक न गोबाग्रानि नाहारमुं थानसाव दाबु यापरि बेदगना बागै जत जोंबाय कन्टाक्ट खाय दङ सिनि सिएन सा ताइसिन नगु साइखनारि केना जे जत लुकुरक न थानसानि मारियो फाइनानि नांगो अगन वानसुजा के जोंबो बरन खाबायखौ बायनो लामसकनाय सिनि तिप्रा मथाव फायै जोंबाय थानसानि मारियो हिमबायनि बागै लुकुरकनि खुको गोबांमा लुकुरकनि खुकोनो खोनाव खासुकसा एमएलए ब्रिज केतु देबना तुमुंनो ताबुक एमएलए तो एक्स एमएलए थांका आबा हायके गोबांमा कक्तमारो कासे फेमिनि हायके बा आईपीएफटी फाचिंते एनसी देबना जे डिसक्वालिफाई एमएलए खादि हनै जे स्पीकर न जे चिथि माने आबुनि फिरो मुंता मतना दिन ताबुक अब तो आं सिगाङाव गोबांमा निउज चेनेलफोराव कल खायका जे आईपीएफटी सुप्रिम एनसी देबरमा बिशेकेतु देबरमा एमएलए नि हयते डिसक्वालिफाइड खालायदि हनै जे चिथि मानि अब जत बरनो साइमानो आ लेटार जों विधानसभाव मानखा ओंके अब बिनि बेपार अब पार्टी आईपीएफटी सुप्रिम बिनि बेपार बतामनि बागानो डिसक्वालिफाइड खालायनानै मुजुंखा अब बहयतो आनो जाजा गैया गुबुननि मथाव थां तिप्रा मथाव हापानि बागै जाजा गैया आमते हेंगि फानो बानो डिसक्वालिफाइड खालायनानै मुजुंखा हयतोबा आं एसेम्बली बिसिङाव तिप्रालेनि कक सामानि एकेबारे जों सीए नि एगेन्स्ट जे थ्रु त्रिपुरा गभर्नमेन्टनि पुलिस बाय गुलि ककजाखा कग्रनो जों एसेम्बली बिसिं सामानि आमरक दे त्रिपुरा आईपीएफटी नि पार्टीनि बागै हामियां खोना अथवा आबो पार्टी आईपीएफटी नि बिरुद्धे सामु थांमार खलायखना आबो आंबो साइमानलिया आबो बनिजिनो साइमाननाय नरक नाका बनो सोंनायदि आनो तामनि बागै डिसक्वालिफाइड खालायनानै बुजियो ताबुक लुकुरकनि फाचिङो जे माके डिसक्वालिफाई खायो माने काइसा खरकसा लिडार लुकुरकनि खासुकसा एमएलए बनो अब हायके जे माने निनि बर जे माके डिसक्वालिफाई नि जे लेटार रमान नतयै ताबुक अबखे तिप्रासानि काहाम नायमानि दे ना हामबियान दे बबा हाय वानसुमु निनि फिरक मुंताम आं साकसाक वानसुगो आं दफानि बागै सामु खालायनाय हिनि यापरि सेजाक 2018 नि सिगां आं कुनु राजनीतिक बदलबाय गोदालजाक दंमानिया फिया अजागा तिप्रासा दफानो मथांनानि हिंके पाइथानो लामा दंसो तिप्रालेन हिनि आफुरजों हामजागलै यापरि सामानिसे हिंके आबनि बागै न आं एसेम्बलियावबो केबनो लाचिया केबनो किरिना करै आबनि बागै जों एसेम्बलियाव जे तिप्रा सारकनि जिनि रोमान स्क्रिप्टनि ककबान तो कक बरबाय कक थाइ सामानि पान तो जत कक जे तिप्रा सान बागै आं एसेम्बली बिसिं सावि दंमानि आबो थिनांगौ जे राजनीतिक बदल फान खालायदों आं खालाय थांनाय सावि थांनाय फियाबा आं जे तिनि अजागा ककनार खानि बावखौनो साव सिनि तिप्रासा आमचाय जेबाबे मनागो गलगै दंमानि आबो सुदु चिं राजनीति ते पलिटिक्स न तरजाक मानि बागै सिमिसे जों तिनि आमते हेंलाय दङ त्रिपुरा हास्ते जे जों 19 ते चिनि दफा दंमानि जे 19 दफा चिनि तिप्रासा दंमानि अ तिप्रासा रनो चिनि थानसा बबागनि सिति जों खालायमानानि सम्भव मुइ दङ बे खालाय थांनाय फियाबा किसिसा राजनीतिक बदल जानजानि स्वार्थनो हामजागै निजिनि पार्सनेलनो हामजागै हयतो बबाग्रानि गोबांमा हामियाखौ सावि दङ बे जोंनो गोबांमा जमातिया दे बर्मा कलय काइपें चाकमा रियां अमाहायके खागनानि बागै जे चेष्टा चलि दंमानि आबो जों 70 बछराव मुइनुखा फिया तिनि बबाग्रानि बिसिंथै जों अजा केबो दे बर्मा चाकमा रियां दे जमातिया हियावै जों थानसा मानि दिगे थांनि दङ लुकुरकनो कयनाय त्रिपुरानि जत रांसनि लुकुरकनो बबाग्रानि सिगांनि जे थानसानि लामा अर लामाव फैबाय मुगै आं अर नावनि चेनेल बिसिंथै जत लुकुरकनो कयजा हामबाय पाइथाव सुमुं गायसा एम खासुक साइमले बिसेकेतु देबरमा जे साखामियांगै साखामनगो क्लाइमान याबुलो खरकसा साक्राजुक 86 इयार बिनि उमर काका जेफ्रनिनि साखामियानि खनावफ्रोबो सुरिमानि आबो नों खबर नामा गासाइनिया करबुकनि बिनि गामिनि करबुक आबो नों यागलो नों ताबो लुकुरकनि सुरिमा बाय नों हामै बासाखा फिरक मुं तामुंनाय लुकुरकनि फासिङनि
ang to sikang wabano kisa hamkaino live khai sai khna rika saka je jotto ani bagi shuriner no jotto no ani hamjakma nite ani family ni angol gorno belai belai ka hambaya farote tini haino haito se hambaya farnai je ang hasori hamiau to ani kebang machini CM sahib tong ton thangi nai kya te kami tongi tongnai ro mane ani bagi shuri ka ang sai mano 400 hindi mini mondir hindi nogo hindi office hindi joto lukurong surikate ani serai je tong ani sabrum ni muma hakre je serai na ang nai tongo bongni personal life joto kishu nangmani ang nai tongo boro wan bagi shuri man bagi ang tini mong buskang sa